समस्तिनि एमएलए समस्तिनि जोंनि मानगोनां भटार रायजो राजाफोरखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जोंनि एनडिएनिफ्राय जानानै स्पेशली जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोननिसिम खुलुमनाय गोजोननाय आरो बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बिथांमोना जोंनो दिनै आशीर्वाद होदों। ओरैबायदि आशीर्वाद होदों जे जों जे जिनिसखौ सानदोंमोन जे जोंनि इन्टारनेल सार्भेयाव इन्टारनेल एग्जिट पलाव जोङो 36,000निफ्राय एसे बांसिन भटआव देरहागोन होननानै बुंदोंमोन। बे जों जेखौ इन्टारनेल एग्जिट पल खालामदोंमोन बे एग्जिट पलानो दिनै सैथो बाहाय जादों। बिनि थाखायनो दिनैहाय सिडलीनि जे रायजो राजाफोर जोंनि मानगोनां भटारफोर बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों। जोंनो रायजो राजाखौ सेवा खालामनो रायजो राजाफोरनि थाखाय मोजां हाबा मावलांनो थाखाय जे बिथांमोना सुजुग होदों आरो आं आदा निर्मल कुमार ब्रह्म बिथांनो गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरदों। बिथाङा दिनै सिडली समस्तिनि सासे एमएलए जानो हाबाय जोंनि UPPL हान्जानि जानानै। बिथाङा जाहाथे रायजो राजाखौ सेवा खालामलाङो जेब्लायबो रायजो राजानो जे जोङो रादायफोर होदोंमोन बे रादायफोरखौ मावफुंलांनो हायो। जोंनि गरिब दुखिया रायजो राजाफोरखौ बोखांलांनो हायो आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गोजोन जे दिनैहाय फैफिनबाय बे गोजोनखौ जों गोजोर खालामनो हायो। बिनि थाखाय जों हाबा मावनांगौ। आङो जोंनि प्रमद बर' सारनिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों। बिथांमोननि दैदेननायावनो जोङो बयबो UPPL हान्जाजों लोगोसे BJP AJP जों ज' नांनानै प्रमद बर' सारनि दैदेननायाव नैबे बिसायख'थिखौ जों देरहानो हादों। लोगोसे जोंखौ आशीर्वाद होदोंमोन जोंनि आसामनि कर्मयोगी चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा। गतिके बिथांनोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरदों आरो हामलायनाय जासिहरदों। नोंथांमोननि जे बेरेखा दोलोआव थानानै BPF बा कंग्रेस दलनि दैदेनगिरि बिथांमोनाबो गोख्रोङै खामानि मावदोंमोन नाथाय बिथांमोना देरहानो हायाखै। आङो सिगांनो बुंदों जे जोंनि BPF हान्जाया सिडली समस्तियाव देरहानो थाखाय बिथांमोना गेलेयाखै। बिथांमोना गेलेदों गावसोरनि केडारफोरखौ आरो वार्कारफोरखौ आरो भटारफोरखौ हमथानो थाखाय। दिनैहाय बिथांमोना मोजां गेलेदों BPFआबो। गतिके BPFनोबो आं गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरबाय। बिथांमोना गोसो बायनाङा राजखान्थियाव जेननाय देरहानाया थायो। गतिके जेनदों होननानै गोसो बायनांगौ बेहाय BPFआ जेबो गैया। इयुनावबो बिथांमोना इलेक्सन गेलेलांनांगोन आरो जोंहा जिहेतु UPPL आरो BPFनि गेजेराव सावरायलायनाया सोलिगासिनो दङ। इयुनावबो जों सावरायलांबाय थानांगोन। जों बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जोङो मोनसे जौगाखां ओनसोल होननानै दिखांनायनि खाथिराव आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव अराय गोजोन गायसननायनि थाखाय जों BPF आरो UPPL बे मोननै हान्जाया जेब्लायबो जों खामानि मावलांनांगोन। गतिके बिथांमोनाबो जोबोद मोजाङै गेलेदों। बिनि थाखायनो बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। आदा सुद्द बसुमतारिनिसिमबो आङो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। जोंहा हाग्रामा महिलारि सारनोबो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों। बिथांमोना जे थांखिखौ लानानै इलेक्सनखौ गेलेदोंमोन जे गावसोरनि भटार आरो वार्कारखौ हमथानो थाखाय बेखौ बिसोरो हमथानो हादों होननानै आं सानो। नाथाय दिनै जिहेतु जोंहा आदा निर्मल कुमार ब्रह्मआ UPPLनि बिजाथि जानानै गोबां बिबाङाव देरहानो हाबाय। बियो जोंनि UPPL हान्जानि गोजोन इयुन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोजोन इयुननि बियो मोनसे इसारा। 2025 मायथाइयाव बिसायख'थि जानो थांगासिनो दं। 2025 मायथाइनि नैबे जे जोंहा रिजाल्ट दानि जे नैबे सिडली बिजाबनि रिजाल्ट नोंथांमोना मिथियो जि मुलाया देरगोन बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो। नोंथांमोना सानदो नैबे सिडली इलेक्सना बिलाइ गांनै बिनि उनाव 2025आव मुलाया बेसेबां गिदिर देरहैगोन बेखौ नोंथांमोना सानबानो जाबाय।